फरायनोब्ला खुलुमबाय आंनि मुङा दिपान्जलिनिफ्राय आङो दायो खुलुमबाय नैबे भिडिअआ नोंथांनि थाखाय गोबां इम्परटेन्ट बा गोनांथार जानो हागौ नायजोबोब्ला बुजिगोन जुदि नोंथाङा बेखार जेंनायाव गोग्लैनानै दं आरो खायफा फरायनानैबो डिग्री थानानैबो गोबांथार स्कोप नागिरदों साख्रि नागिरदों नाथाय मोननो हायाखै हालाय हाफाय खायफाना बिमा बिफाया गोरोंबाबो थाखा फैसा दंबाबो नांगौ स्कोपखौ नांगौ बायदि फिसानो होनो हायाखै आरो खायफाना नखराव गैयिनि थाखाय बिमा बिफाया रोङैनि थाखाय माब्रै मा लाइनाव खारबा मोजां बिजनेसनि थाखाय बा गावनि थांनानै थालांनायाव बोरैहाय गावखौहाय पिकआप खालामलांनो माबा मोनसे पारमानेन्ट बा स्थायी जाय बुस्थुखौ गोजोरै आवग्रिनानै लानो हागोन बैफोरनि थाखाय नैबे भिडिअआ नोंथांनि थाखाय जोबोद गोनांथार जागोन होननानै आं बुङो आरो नोंथाङा थाबैनो कन्टेक्ट खालामनो हागोन बे अफारा मा नोंथांनि थाखाय थ' साखाथियाव आं स्क्रिनाव देखायबाय थादों नैबे प्रग्रामफ्रा नैबै जायफोर अफार होग्रा बिनिफ्रायनो नैबे सोलिनाय प्रग्राम आरो जाय आं फार्स्टआव भिडिअ एसे देखायदोंमोन आगै जाय बिनानाव बिथांनि बुंनाय आरो माखासे क्लेरिफिकेशन बेखौबो आं नोंथांमोननो होनो नाजागोन भिडिअखौ नायजोबोब्ला निस्सय बुजिगोन थ' बिदिब्ला भिडिअखौ सुरु खालामनोसै जागायनायनि सिगां बेनो जे जायफ्रा गोसो गुदुं दं हौवासा जा हिन्जावसा जायफ्रा नार्स लाइनावहाय जिएनएम बा गोबांथार डिपार्टमेन्ट थायो आं बुंगासिनो दङ आरो लोगोसे जायफ्रा बिजनेसनि थाखाय आरो जायफ्रा बिजनेसजों लोगोसे हटेल मेनेजमेन्ट बायदियाव सोलोंथाइ लाग्रोनानै माखासे कर्सफोरखौ लानानै नेशनेलि इन्टारनेशनेलि प्लेसमेन्ट मोननो आरो बेवहाय 100% प्लेसमेन्ट गेरेन्टि दङ बिनि थाखायनो आं नोंथांमोननो खिन्थागासिनो दङ बे जाहैबाय जायफ्रा गोसो गुदुं जिएनएम बिएससि नार्सिं पोस्ट बेसिक बिएससि नार्सिं आरो एमएससि नार्सिं जायफ्रा गोसो गुदुं कर्स अफारखौ मोननो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन थाबैनो आं कन्टेक्ट नाम्बारखौहाय स्क्रिनाव होगोन भिडिअखौ नायलांजोब आरो लोगोसे जायफ्रा फार्मासि लाइनाव थांनो डी फार्म बी फार्म बा डी फार्मासि बा बी फार्मासि बैफ्राव थांनोब्लाबो बेवहाय मोजां स्कोप प्लेसमेन्टनि सुबिदा दङ नोंथांमोना खिन्थागासिनो दं बबाव बेजों लोगोसे मेनेजमेन्टनिखौ आं नोंथांमोननो नायनानै खिन्थानोसै बिओसि इन हटेल मेनेजमेन्ट आरो नैथियाव दङ बिए इन साइकोलजी एन्ड टुरिजमावबो बहुद स्कोप दङ नाथाय जोंनि गोबां मानसिया टुरिजम डिपार्टमेन्टआव बिराद मानसिया कर्स लानायखौ नुनो मोनो खमखौ आरो लोगोसे थार्ड नाम्बाराव दङ बिभिए इन एप्लाइड आर्ट्स अर माने ग्राफिक डिजाइन बेयावहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे पिजि डिप्ल'मा इन बिजनेस एडमिनिस्ट्रेशन बेफोरबायदि कर्स लोगोसे हटेल मेनेजमेन्टनिबो बेयावहाय गोदानै कर्स नोंथांमोना अफारखौ मोननो हागोन 100% प्लेसमेन्ट बेनि थ्रुयै थाङोब्ला बेयावहाय जोंहा मानगोनां डक्टर अनजुलि दैमारि मेम मोननिनो न'खरनि जाय मानगोनां निशा मेम बा निशा बायद'आ आब' निशाया बेखौहाय दायो अफारफोरखौ होगासिनो दङ बेखौ बोरै मोननो हागोन होनोब्ला नोंथांमोना बे अफारखौहाय अबेयाव होदों होनोब्ला उदालगुरि जिल्लानिफ्राय रयेल डुर्स एजुकेशन कनसालटेन्सि बेयावहाय नोंथांमोना बे अफारखौ मोननो हागोन बिनि थाखाय नोंथांमोना स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बारखौ होनाय जाबाय आं एड्रेसखौबो दायो खिन्थानानै होगासिनो दङ बे एड्रेसाव नोंथांमोना बे अफारखौ मोननो हागोन जायफ्रा गोसो गुदुं जायफ्रा गावनि लाइफखौ साननानै दं बेखार जेंनायाव गोलैनानै दं नोंथांमोना थाबैनो बे अफारखौ एचिभ खालामनो हागोन एड्रेसा जाहैबाय जोंहा रयेल डुर्स एजुकेशन कनसालटेन्सि बिनि एड्रेसा नार्जारि कमप्लेक्स फार्स्ट फ्लोर नियर डेली मार्केट गलमा चक उदालगुरि दा आं बेखौहाय गोरलैयै खिन्थानोसै गलमा होनोब्ला बयबो मिथिखागोन उदालगुरियाव जाय आउट अफ बेलेग डिस्ट्रिक्टनियाबो कन्टेक्ट खालामोब्ला प्लेसमेन्टखौ मोननो हागोन बे नङा जे उदालगुरिनियाल' लानो हायो अल आसाम जायफ्रा गोसो दं कन्टेक्ट खालामनानै प्लेसमेन्टखौ लानो हायो गोबांथार जायगायावहाय बिस्रा टाइ आप दङ थ' बेयो उदालगुरि जिल्लायाव गलमायावहाय मोनसे शपिं मल दं शपिं मलनि एसे लामा ओरै दिंग्रायनाय दंखायो सा सोनाब बा सानजाबो थांनाय शपिं मलनि सा सोनाब बेजों सोनाबजों एसे फैनानै साहानो नैबे माने इन्स्टिटिउसन जाय बिनि मेन अफिसखौ बानायदों निशा मेडाम बा आब' निशा बायद'नि नोंथांमोना जायफ्रा गोसो गुदुं नाम्बारखौ आं होनानै होखाबाय स्क्रिनावहाय कर्सखौ थाबैनो एचिभ खालामनानै लानो हागोन लोगोसे कर्स लागिरिफोरनि माखासे बिबुंथिखौ आं नोंथांमोननो होनो सानो
खुलुमबाय आंनि मुङा दिपान्जलि दैमारि आं आसाम उदालगुरि जिल्लानिफ्राय फैदों आं आंनि थाखो 10खौ रामसुरब आगरवाला मेमोरियेल इंलिश स्कुलनिफ्राय पास खालामबाय आरो थाखो 12खौ उदालगुरि कलेजनिफ्राय आङो दायो एथेना इन्स्टिट्युट अफ नार्सिं बेंगालराव जिएनएम कर्स खालामगासिनो दोङो आङो बेयाव निशा मेमनि गेजेरजों फैदों जायहा रयेल डुट्सनि सासे इडुकेसनेल कनसालटेन्ट बिथाङा आंखौ जागायजेननायनिफ्राय दासिमबो हेफाजाब खालामबोदों बे कलेजनि मोनसे मोजां बाथ्राया बेनोदि बेयाव वेल इक्विप लेब्सफोर दोङो जेरै निउट्रिसनेल लेब फान्डामेन्टेल लेब एनाटमी लेब क्लासेस ओमफ्राय उनाव लाइब्रेरिफोरबो बिनि फोरोंगिरिफोरा जोंनो नांगौ जानाय गोबां हेफाजाबफोरखौ होदों बे कलेजा आइएनसि ओमफ्राय उनाव केएनसिबो अप्रुभ बिनि हस्टेलनि जानाय मुवा बेसादफोराबो मोजां बिनिखायनो नोंसोर बे खाबुखौ एंगारनानै लानो नांला सम थानायावनो एडमिशन खालामनानै लादो थैंक यू Hey future caregivers, Athena Group of Institution, one of Bangalore's premium nursing college, is nearly full for GNM and BSc nursing courses. Enroll now and be a part of healthcare revolution. Experience world-class facility which will prepare you for dynamic healthcare industry. Our nurturing environment and expert faculty will guide you towards your success. Limited seats left, so don't miss your chance to be a part of Athena Group of Institution. Contact us in given number and let your nursing journey start. Thank you. Hello everyone, myself Jessica Dinmari. I am from Assam under Udalguri district. I completed my schooling from Diamond English School Harisinga and my +2 from Auxilium Junior College Udalguri. Right now, I am pursuing my GNM nursing course from Athena Group of Institution, Bengaluru. I came to know about this institution through Nisha ma'am, who runs an educational consultancy at Royal Dudes. She is honest and trustworthy and has been guiding us since the day of our admission till today. The best thing about our college, Athena, is its infrastructure. It is well-equipped labs like community lab, fundamental lab, anatomy lab, and so, classrooms and libraries too. Athena provides highly professional teaching staff. Our college doesn't only focuses on education, but in personal development and other co-curricular activities too. Students from all over India comes and study in our college, which helps us to know about the diverse culture of India. Our college celebrates every festival over here. Athena is INC and KNC approved. Our college also provides 2 well-furnished hostels for both boys and girls. So grab your opportunity, join us and be a part of Athena family. तो नोंथांमोना भिडिअखौ नुबाय भिडिअखौ नुनानै माबायदि मोनखो आरो नोंथाङाबो जुदि नोंथांमोननि एरियायावबो सोरबा बिदि गोबांथार स्कोप नागिरनानै दं जाहाथे मिथियो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनो हागोन शेयार खालामना खिथाहरनो हागोन बिदि प्रग्राम मोनसे नुदोंमोन आङो इउट्युबाव बेफोरबायदि तो जाहाथे बैसोरबो नोंनि गामिनि नसुंनि सोरबाफोर मोजां जुदि स्कोप मोनोबा नों गाव मोनाबालाय मा जानो नोंनि गामियाथ' एसे गौरब जायोना माने माबा मोनसे स्कोप मोनोब्ला गथ'फ्रा मोजां जायोब्ला गामिनि माने नामफ्राबो थायो बेनि थाखायनो जायफ्रा नुबाय शेयार खालामलायनो हागोन खिथालायनो हागोन बेनो आंनि फोरमायनांगौआ बेखिनियानोमोन आंनि फोरमायनांगौ हाबाखौ आं मावबाय जोबनायाव बेनो थैंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल गोजोन्थों